आरो गाबोन जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन, जोंहा गाहाय आलासि फैगोन, गुबुन गुबुन आलासिफोर फैगोन, जाहाथे जोङो आब्रुथि गोनां हिसाबै आब्रुथि गोनां जाथि हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो मोजाङैनो बरायनो हायो, मोजाङैनो बिथांमोनजों जोङो भाब बिनिमय खालामनानै जों हगार हरनो हायो। बेखिनिखौ आं खावलायबाय। आरो दिनैनि बे गासैबो हाबाफारियाव जेसेबां नोजोरबायारि दं, सानदै नोंथांमोन दं, फरायसा दं, रायजो राजा दं, दिनै नोंथांमोना बहाय जिरायनानै नोंथांमोना बे आलासि बिथांमोननि बाथ्रा बा बिथांमोननि जिथुनिखि बहाय सानथौ सानस्रि जि बुंनायनि माबा बेखौ नोंथांमोना बाहागो लानांगोन। आरो गाबोन जाहाथे जोङो गिबि मन्थ्रि फैनाय लोगो लोगो जोङो बेवहाय लैहोर फैनानै जों जाहाथे बर' हारिया खौसेयैनो दं, बर' हारिया मोनसे गोजोन लुबैग्रा हारि, बेखौ जों दिन्थिनो हायो। आं बेखिनिखौ खावलायनानै गोथार बिरबिलाखौ आंनि खुलुमनाय डिउ रेसपेक्ट दिनै जोङो बे बर' थुनलाइ आफादनि बिरबिलानि सिङाव जाय बिरबिलाखौ लानानै जों गोग्गानाय मोनदों, जाय बिरबिलाखौ लानानै दिनै बर' हारिया गोग्गानानै दङ, जाय बिरबिलाखौ लानानै बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि हिसाबै थांनानै दङ, बे बिरबिला गोथार बिरबिलाखौ दैखांनायनि बे फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै इसोरा जाहाथे आराम गसाया जाहाथे जोंखौ मोजाङै मोजां लाखियो, इसोरा जाहाथे मोजाङै मोजां जोंखौ बोर सारस्रिहरो, इसोरा जाहाथे बे सानथौनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां बारहोहरो, बेखिनिखौनो आङो आसा लाखिनानै आङो भलन्टियार बिथांमोनखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। आरो बिसेसकै बाक्सा आफाद आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव जेसेबांनाखि प्राइमारि दं, जेसेबांनाखि बे हालामनि रायजो राजा दङ, बिथांमोना दिनै हारिमायारि आफादखौ दिनै बिथांमोना बिराद मेहेर गोनां हिसाबै बे सोरमांगानि फैलाव फोथाराव बिथांमोना जोंखौ बरायनायनि थाखाय साबायखरखौ बावनानै आंनि बे बिरबिला दैखांनाय बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। जै बर' हारिनि जै, जै बर' हारिनि जै, बर' थुनलाइ थांनानै थाथों, बर' थुनलाइ थांनानै थाथों। लंग लिभ बड' साहित्य सभा, लंग लिभ बड' साहित्य सभा। थेंक इउ, साबायखर। बिथाङा बुंदों जे बे सम आरो बुब्लिनि थाखाय जादों। दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि गेजेराव राजखान्थियारि फारागथि थानो हागौ, खिन्थु रावनि बेलायाव, हारिमुनि बेलायाव फारागथि गैया। जों खौसेयैनो दङ। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनाय बायदियै जों मास्टार रेस दानाय, गेरेमसा बर' हारि दानाय, बे ओंथियैनो जों खारगासिनो दं। नाथाय जोंहा बिभिन्न खेथ्रआव जोङो राजनितिक फारागथि थानो हागौ, जोंनि मतामतआ मिलायाबो जानो हागौ, खिन्थु राव आरो थुनलाइ जौगानायाव, बर' समाज दाफुंनायाव जों दाबो खौसे दं होननानै जोङो सानो। आरो बे बर' थुनलाइ आफादाल' मोनसेल' कमन प्लेटफर्म, बेवहाय बयबो बाहागो लानो हायो, राजखान्थिगिरिफ्राबो बाहागो लानो हायो। बेनिखायनो जोङो राजखान्थिगिरिफोरनि पेट्रनेज नङाबा जोङो बबेबा मोनसे हाबाफारिखौ जोङो मावफुंसारनो हाया। बेनिखायनो हयथ' अबजारभेसना नंगौ, बिथाङा बुंदों जे जोंनि गेजेराव एसे फारागथि ओरैबायदि नुनायखाय हयथ' बिथाङा खम गेदारिं जानाय बायदिबो हयथ' नुदों। दा जोङो नुदों जे जोङो खौसे खालामनो थाखाय जोङो हारिखौ मोनसे कम्प'जिट जाथि हिसाबै लाबोनो थाखाय जोङो दा नाजागासिनो थानांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावबो दिनै बे यंग जेनेरेसना दिनै लाइमोनफ्रा ज' खौसेयैनो खामानि मावनायनि जिथुनिखि खाबुखौ मोनगासिनो दं। बे लाइनाव जोङो बर' थुनलाइ आफादाबो जेसेबांनाखि राइटार दङ, लिरगिरि दङ, सानसुमै दङ, जाखांबोनाय लिरगिरि दङ, बिथांमोनखौ जों मान होनो रोंनांगोन। आरो मान होयोबासो जोङो हयथ' बिथांमोना हयथ' ओरैबायदि खायसे इम्पिरिटि कमप्लेक्स, खायसे सुपेरिटि कमप्लेक्स दं।
दे आं थांनोबो बहाय जायगा मोननाय नङा आं बहाय थाङोब्लाबो जेबो जाया बिदि खिन्थु बेखौ गारनांगोन आरो जोङो बर' फिसा हिसाबै जोङो ज' थानानै जोङो राव थुनलाइ जौगानायाव जों आगान सुरनांगोन